खुलुमबाय गिबियावनो निउस 24 बड'लेण्डनि जानानै नोंथांखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय। लोगोसे आङो बर' रायजो राजाखौ दिनैनि सानाव आङो आंनि गोरबोनि हास्थायनायखौ आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। बे दिनै बर'फोरनि मोनसे जारिमिनारि सान होननांगोन। बे ओरैबायदि मेहेर गोनां सान बे दिनैनि सानावनो बिटिआर गोरोबथानि मोनसे दफा बेखौ दोनबाय। बे बेखेवनायानो जोंनि बिटिआर सुक्तिनि बे दावगानायखौ दिनैनि दिनाव दिन्थियो। आं बुंनो सानो बे बिटिआर सुक्तिनि गिबियावनो मोनसे दफाया जाना थांदोंमोन। दिनै नैथि दफानि बेखेवनाय बे गिबि दफायानो जाबाय क'क्राझाराव थानाय फाइन आर्ट्स एन्ड मिउजिक कलेज बे प्रभिन्सियेलाइज जानानै थांबाय। आरो दिनै बिटिआर सुक्तिनि लेखायैनो जि बर' बिजोंनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट बेखौ आसाम सरकारा बेखेवबाय। अबयसे बे बर' बिजोंनिल' नङा, बे आसाम सरकारा मोनसे बर' बिजोंजों लोगोसे थागिबि रावफोरनि थाखायबो सेपारेट डाइरेक्टरखौ बेयाव दाजाबनानै दिनै दा नुनो मोनदों दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बे मोनफा जिथु दिनैनि जा सेपारेट डाइरेक्टर बर' मिडियामनि थाखाय बियो बिटिआर एकर्डजोंनो फैखादों। नुनो मोननाय जादों दिनै बिटिसिआवहाय बे मोनसे टपाखौ लानानै गोदो जेरैबायदि रंजानाय गोसो दङमोन बर'फोरनियाव बे गोसोखौ नुनो मोननाय जायाखै। नोंथाङा मा बुङो? बेखौ बुङोब्ला मानोना बे मैखोम सानैसो सुबुङासो बे दिनैनि जिथुनाखि सेपारेट डाइरेक्टरखौ आसाम सरकारनि गेजेरजों बेखेवबाय। बे बेखेवनायखौ रावबो गोजोना लाखिनो थानाङाखै। सोरबा जुदि गोजोनाखैबा बे बर'नि हेंथायै थांनाय बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों हेंथायै थांनाय बे सुबुंफोरासो गोजोननाय गैया, गोजोननाय दिन्थियाखै। निउस 24 बड'लेण्ड बे सोंनायाव माने बरायनायखौ बुंनांगोन। मानो होनबा गोदोनिफ्राय गोबां बर' माबाफ्रा दिनै बे स्टेटखौ मोननो हाबाय आरो बेखौ बरायनाय मोनदों। आरो लोगोसे लेंगुवेजनि जिथु मिडियाम बेयो बे माबादों सेपारेट डाइरेक्टर जिथु दिनै बेखेवबाय आसाम सरकारा, बे एसेब्लाबो माने सोलायनाय जौगानाया फैगोन होननानै आं आसा खालामो। आसा मानगोनां जोंहा निउस 24 ना निउस 24 निसिम आं साबायखर बावहरबाय। दिनै बिथाङा आंनियाव सोंथि सोंदों। दा बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा सेपारेट डाइरेक्टर फैदों जोंनि बर'नि गेजेराव गोजोनथाव। दिनै फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल, माने सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, जोंनिनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आरो बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोननि नुजाथिनायाव दिनै गुवाहाटीयाव शंकरदेब कलाक्षेत्रआव बेखेवनायखौ जों खोनानो मोन्दों। निउसनि गेजेरजों जों नुनो मोन्दों। जायखिजाया जोंनि गेजेराव दिनैनिफ्राय मोनसे सोलोंथाइनि बिथिङाव गोजोन बारहावा बारसिगोन। मानोना जों माने आयदाखौ लानानै गोबां साननिफ्रायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि बिगोमा बर' साहित्य सभा आफाद बा बर' साहित्य सभा आरो लोगोसे बर' रायजो राजा बिथांमोना गासैबो बर' हारिनि सुबुं बिथांमोना जयैनो सेपारेट डाइरेक्टरनि सायाव जोबोद गोख्रोङैनो सोमावसारनाय बा बेखौ मोनफुंनो थाखाय बायदिसिना बिथिङाव दिल्लीयावनो जा गुवाहाटीयावनो जा नांबोबाय हानायखौ जों मोनदोंमोन। नाथाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जुलाइनि जि सुक्ति बर' सुक्ति गोरोबथानि गेजेरजों जा मोनसे जोङो सेपारेट डाइरेक्टर मोननो हाबाय, बेखौ जोङो राव मोनसेयैनो बरायदों।
आरो लोगोसे बियो बर' हारिनि जि थुनलाइनि बिथिङाव हारिमुनि बिथिङाव जोंनि रावनि बिथिङाव जोङो आरोबाव खेबसे मोनसे माइलस्टोन हिसाबै जों दावगानो हाबावबाय बेखौ जोङो आंनि फारसेनिफ्राय मोनसे रावजोंनो आं बरायनानै दिनैनि जि बिथांनि सोंथि आं बेखिनियाव खुलुमबाय गोलाव समनि दाबि बुहुमाव थानाय बर'फोरा बर' बिजों फरायनो बा आलादा बिथोनखौगिरि नांगौ होननानै बेखौ दाबि बोनाया गोलाव समनिमोन आरो एसे आगोलाव बुंनाय बायदि दिल्ली दिसपुराव बा गुबुन गुबुन जायगायाव खना खनला बे दाबिखौ लानानै जों सोमावसारबोदोंमोन गमामायैनो दिनै बे दाबिया मोगथां महर मोनफैबाय आरो बेनि थाखायनो आसाम सरकार भारत सरकार बिथांमोनखौ जोङो साबायखर जासिदों बिनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बिथांमोनखौबो गोरबो सिंनिफ्राय जासिदों आरो दिनै मोनसे बर'फोरनि थाखाय जारिमिनारि सान जायखौ जोङो सेपारेट डाइरेक्टरेट फर बर' मिडियाम बिनि थाखाय जोङो दिनै जारिमिनारि सान हिसाबै जिहेतु जोङो मोनथिबाय आरो बे जारिमिनारि सानजोंनो जोङो जिहेतु दिनै सेपारेट डाइरेक्टरखौ मोननो हाबाय बा गायसनबाय गमामायैनो फैबाय थानाय समाव बुहुमाव थानाय बर'फोरा बर' बिजों फरायनानै गावनि इयुन जिउखौ जोङो मोजां भाबै दाना लानो हागोन बेखौ जोङो फोथायनाय दङ बे समाव मोजां दुलाराय बिटिसियावल' नङा सारा आसामावनो जा बर' थागिरिफोर दङ बर' बिजोंखौ जिहेतु मोनबाय दिनै मोननाया जोंनि थाखाय गोग्गाथाव दा बे समावहाय जोंनि गेजेराव मोनसे गोबां दान्थे बिदान्थे जालायबाय थायो बे दान्थे बिदान्थेयानो जाहैबाय मिडियामखौ लानानै बर' मिडियामखौ फरायहोआखै बा सोरबा उनाव गुबुन मिडियामाव फरायहोदों बिनि सायाव नोंथांनि मतामता मा बेयो दिनै गोदान बाथ्रा नंला मिडियामखौ लानानै गोनो गोथोआ जोंनि गेजेराव दङमोन आरो बेयो स्वाभाबिक थागोन खिन्थु दिनै जिहेतु मोनसे जारिमिनारि सान एबा दिनैनिफ्राय जोङो जिहेतु आलादा बिथोनखौगिरिखौ जोङो मोननो हाबाय आरो दिनैनिफ्राय इयुन समालासै निस्सय बुहुमाव थानाय बर'फोरा नैबे गोनो गोथोआ थानाय नंला दिनैनिफ्राय आङो साननानै लादों जे फैबाय थानाय समाव जायखिजाया गार्जेनानो जायखिजाया बिमा बिफायानो गावनि गथ'खौ बर' बिजों फरायहोनायाव रावबो उन्दै साथों साननाय नंला थोंजोङै बयबो गावबा गावनि गथ' बर' बिजोंजों फरायहोसिगोन होननानै आंहा फोथायनाय दङ दा रायजो राजाखौ नोंथाङा सासे फरायसानि बिबान थानाय हिसाबै रायजो राजाखौ मा होननानै फोरमायहरगोन मा होननानै खावलायगोन जोंनिफ्राय खावलायनाया जोङो दिनै गोदान बाथ्रा नंला बेयो गोजाम बाथ्रा जोङो गोबां साननिफ्रायनो जोङो बुंबोदों जे गावनि बिमा रावखौ दोननानै जोङो मालाबाबो देरहासार जानो हाया बर' बिजोंजों फरायनांगौ होनना बाथ्राया दिनै गोदान बाथ्रा नङा बे गोजाम बाथ्रा जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोदों जे बर' बिजोंजों फरायनांगौ होननानै आरो गमामायैनो दिनै जिहेतु आलादा बिथोनखौगिरिखौ जोङो मोनबाय गतिके नैबे जायगानिफ्राय बा नैबे जोङो जि जायगायाव दङ दिनै जोङो नैबे आलादा बिथोनखौगिरिखौनो बरायनानै आलारि बाथि जोङो जिहेतु सावदों नैबे जायगानिफ्रायनो बुहुमाव थानाय बर'फोरखौ आंनिफ्राय बा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि मोनसे आरज जोंनि मोनसे आपिल जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि गार्जेनफोरा गथ' गथायनि बिमा बिफा बिथांमोना गावबा गावनि गथ'खौ जाहाथे बर' बिजोङावनो फरायहोनो हायो बा बर' बिजोङावनो फरायहोयो बेखौनो आङो नैबे मोनसे हाबाफारिनिफ्राय बयखौबो खावलायहरनाय थाबाय निउस 24 बड'लेण्डनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ आं खावलायहरदों दिनै नैबे मोनसे आरोबाव स्टेप आरो बे स्टेपनि गेजेरजोंनो बर'आ दावगानायनि मोनसे लामायाव फैगासिनो दङ बेयावहाय नुदों बे जा बिजोंखौ लानानै जोंनि गेजेराव दावराव दावसि जाबाय थादोंमोन आरो जानाय नंला बेखौ सानदों आरो निउस 24 बड'लेण्डनिफ्रायनो गासै नायगिरि नोंथांमोनखौ बर' रायजो राजाखौ खावलायहरदों जों गावनि रावखौ दावगाहोनोब्ला जों गावनि बिजोंजों फरायनांगोन बेखौ आंनिफ्रायबो एज ए चिफ एडिटर इन चिफ अफ बड'लेण्ड निउस 24 बड'लेण्डनिफ्राय